एबसुनि हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय बाक्सा जिल्लायाव खुंनाय सुबुं सांग्रांथि रेलिया दिनै थामथि सानाव आगान होबाय। दिनै बे रेलिनि हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, एबसुनि गेरेमसा बर' माहारि दानायनि हाबाफारि लानाया सोरनिबा थाखाय उन्दुलांनो हायै जाहोन जानाङा। बिथां दिपेन बर'आ आथिखालाव बर' हारिनि थासारि आरो रायजो राजाफोरनि सानस्रिफोरनि सायाव गावनि मोनदांथिजों गोरोबनानै एबसुनि मावनो लानाय हाबाफारिनि सायावबो गुवारै फोरमायथियो। मख'नो गोनांदि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकखौ रैखाथि होनाय, गुन गोनां सोलोंथाइ, समाजारि सोलायनाय आरो बारग' NDFBफोरखौ उदां खालामनाय आयदाफोरखौ लानानै बाक्सा जिल्लायावबो सानथामनि हाबाफारिजों मटर साइकेल रेलि खालामनाय जायो। बे रेलिनि समावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गावसोरखौनो गोरोंसिन साननानै लाग्रा सुबुंफोरखौ थांखिनानै गोख्रों रावजों सावरायो। लोगोसेयै एबसुनि गेरेमसा बर' माहारि दानायनि हाबाफारि लानायाव गासैबो थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानो खावलायो। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।